हाय गुड इभिनिं लोगोफोर नै खांख्राइ हमफैदोंमोन जोङो लैथोआव नै खांख्राइया सेरसेसो जख' मोनबाय आरोना बालाबारिनि खांख्राइ लैथोनि खांख्राइ माबायदि मोनजायोथाय दिनै फार्स्ट जाजेनसै आरोना बिराद खांख्राइ ओमफ्राय खांख्राइयाबो एसे बुरबानो मोनो आरो बालायाव जोंना सासेया बुरनो लुबैबावबायनो गोबावसिनसै नै फैबाथाय माने खांख्राइखौ एकदम बुरनो लुबैखायो आरोना नै सासेया लागायगासिनो जोंना नै ओइ माथो फटकसो जाबाय ओइ मुथा लानायखाय नुवाखै आरोना गासिनो होनबा बेसे गिदिरब्रा ओइनै खांख्राइ आथिं देन्जार खारखाय एसे खारहोलाय खारबाय ओइ खारदों ओइ मोनला नोंखौ बुखांला बियो फैला सिङाव हाबलांखाबाय होलांखायो माने मोनखाया आरोना मालाय थांबाय दैयाव खाथ्रालै नायदोंब्रा बेसे गोथाव खारो बिदि आरोना मोनजाथारखायो माने बोरिनि खांख्रायासो हास्लाबा खारनायाव लैथोनि खांख्रायजों हास्लाबा मानसियाबो मोनजाथार दङ मोननायावबो माने इयाव बंस'आनो दंजोबो दां खांख्राइखौबो दंना गैया सिनायखालायो जोंना देन्जार खांख्राइ बुरजाया लोगोफोर